सिखौ बर'सा देरहासार इउटिउब चेनेलनि जानानै बरायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों भबानिपुर टु बरमा हाथाय बरमा बाजार बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। जोबोद एक्साइटेड जादों मोनसे प्रग्रामनि थाखाय थांनो नागिरदों। नैबे बर'नि नैबे निउज पर्टेल सालायग्रा बिथांमोनजों दिनै सावरायनो थांनो नागिरदों। थ' लोगोफोर नोंथांमोननो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो दिन्थिगोन नैबे भबानिपुर टु बरमा थांनाय रड। लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे भबानिपुर टु बरमा नैबे जायगा हाथाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। मिजिंथिदों नोंथांमोना मोजां मोनदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव नोंथांमोननो नैबे बरमा हाथायखौ फुल दिन्थिगोन। दिनै नोंथांमोननो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे भबानिपुर टु बरमा जे रड बेखौल' दिन्थिबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक खालाम, लोगोसे बेल नटिफिकेशनखौ दाबायना ला। बे आंनि गोदान ब्लग भिडिअ खालामोब्ला नोंथांमोना सिदायै मोननो थाखाय। स' दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानो। गोजोन्थों।